सासन खाई थानायनो से ब तुलनारिबो ब राजा महाराजा खाई निजिनि बंश बाय निजिनि तिब्रा सबाय कायजाक सा हनै नों किजासो लादा लायसि किचा तियारखा नों लादा लायसि राजा महाराजा अंखा चिनि बंशनि बुबाग्रा बरक चिनि अहानि मालिक जों बंनि बोसा बुफाबाय बोसा कादा कायजा जे जागा फानो जे दिनो फानो जे सपानो उंथुं चिनि अरो जे सातुई फानो कक बांलाय खां गायतो हुवान जे तिब्रा हनै न किचा कक बांलाय मले जे सामुंसा नोंखाय अ बुनि बसुनि बरबाय कायजा कायसा नोंगासो दाबो गनिनि बखरकसे साकाव कायतों हो साइन साइचुन किचा प्रश्न खायनाय दि आं बजागाव तंनो नांगनै राजा महाराजा चिनि बुबाग्रा चिनि हानि मालिक बरक राजबंशनि राजानि बोसाजोग राजकुमारी रबाय कायजागु नों माचिनि महाराजा न से अपमानि मा ककब्रे काजे ओम हाय ककरो नों ता सादि